गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोननि एकदम गर्ल्सफोरनि फेवरेट भिडिअ जागोन इयो दैट मीन्स मा नोंथांमोना गोबाङानो सिगांनिफ्रायनो बिराद रिक्वेस्ट खालामदोंमोन जे आंनि बेग कालेक्शननि भिडिअ नांगौ होननानै ओमफ्राय बेखायनो आं सानबाय मा नोंथांमोननि थाखाय आं बेखिनि खामानिखौ खालामनो सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ मा खालामनोसै स्टार्ट खालामनोसै चलो बावदों मोनसे खोथा बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे फिसा डिसक्लेमार होना दोनखानो बे भिडिअखौ लानानै जे नोंथांमोना साननाङा जे हिन्जावसा मानसिनाव बेखिनि बेग थाथारनांगौ बा थानाङा आं बेखौ बुंनो सानाखै आरो आङो गोग्गानाबो लायाखै जे आंनाव इमानखिनि बेग दङ आरो आं बेखौबो बुङाखै जे हिन्जावसा मानसिनाव बेग थाथारनांगौ आं बेबायदि उल्टा सिदा बेफोरबायदि साननाङा आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय आं जास्ट नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनायखाय माखासे नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनायखाय आं बे भिडिअखौ लादों आरो जिहेतु आं सासे इउटुबार हिसाबै नोंथांमोननि रिक्वेस्टखौ लाखिनाया आंनि खामानि बेखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आदारवाइज जानला मानला सानोबालाय बुजिखाबाय दा आं मा बुंनो सानदों नोंथांमोनाथ' नुखाबाय मा होनो आंनियाव बेसेबांखिनि बेग दङ आं टटेल देखायखांबाय आरो माखासे बेग दंबावोमोन माखासेखौ आङो लानो बानानै जोंहा आब'नो जोंहा मामानो होबाय बाजैनो होबाय ओमफ्राय माखासेया माहाबा थाबाय मिथिला आं नागिरना मोनला ओंखायनो आं जा दङ बेखौनो देखायनोसै आरो आंनाव बेबायदि सानना जे नोंथांमोना आंनि बे बेग थानाया आं रिसेन्टलिसो बायनो बेबायदि नङा मा होनो 2 years 3 years बोराय बेगबो दङ आरो ना बेखिनियावहाय ओमफ्राय बावदोंसो आङो नोंथांमोना मा होनो बै बांग्रिं मावनाय टाइमाव मा खालामदोंमोन आंथ' सिखाराखैमोन आंथ' सिरि मोननाय लोगो लोगो जि गिबाय आयौ आंथ' दिनै बे थेक्खासिगोन आं सिलिं थिलिं गावलांनानै गसिगोन नामा बिदिनो सानदोंमोन आं नोंथांमोना गिनायना गियो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे मा अबस्थायाव दंमोन ओमफ्राय मा खालामदोंमोन बे टाइमावहाय गिदोंना गियाखै बिदि खिन्थु जोंनि खाथियावहाय रावहाबो खहा जायाखै बेनि थाखाय थेंक इउ स' माच भगबान आरो आं भगबानखौ न'गा रायदोना बांग्रिं फैखांनायनि उनाव आं दानो थैनो गोसो गैया जोंखौ मानो लांनो नागिरदों होननानै जि रायदो आरो आङो ओमफ्राय मार गिबायब्रा ओमफ्राय जोंहा थेख्लायाबो न'आव दंहैयोमोन ना ओमफ्राय जोंहा थेख्लायाबो जि मामादो गिदों थाबायलायलायदों आरो ओमफ्राय आंथ' सिखाराखै जोंहा थेख्लाया खिन्थु बिराद थाब सिखारो आरो फुङाव आंथ' लेट सिखारखायो बान्दुलि नालाय ओमफ्राय नानि दा आंथ' उन्दुगासिनो नानिया बेलेग बिसिनायाव आं बेलेग बिसिनायाव खिन्थु रुमा मोनसेयावनो ओमफ्राय आं नानिया अबा ओरैसो थाबाय थादों आरो ना आथिं आखाइ सिदा होनना थाबाय थादों गिथाराखै ओमफ्राय साउन्डबो ओंखारो ओमफ्राय आंथ' आयौ होनना बुंबाय थादों आरो बाहेरायावबो ओंखाररोङाखै ओमफ्राय उनावहा मोनसे रुमा मामा मोनदों नालाय बेयाव फैबाय आरो स' दायो बाराद्राय लेक्सार जाबाय आं मेन टपिकनि बे भिडिअखौ मानि थाखाय बानायदों बेनि थाखाय आं फैनोसै स' फार्स्टआवनो आं स्टार्ट खालामसै फैसा दोननाय बुस्थुनिफ्राय आं नैबे बेगावहाय कइन्स दोनो बिराद मोजां आरो बख'ना देखायनांगौ ना नाङा बख'ना देखायबा बिराद टाइम लागोन खिन्थु आं बेखौ देखायनोसै आरोना जि किउट नालाय आं माबाफोर थांबाथाय आंनि क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड बेफोरखौ लायो आरो एटिएम सेटिएम आंनि आई कार्डफोरखौ बेयावहाय लायो नङाबा आं कइन्सबो लायो बेयावहाय सरि ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे ब्लेक कालारनि लेदारनि बेग दङ बिराद गोबाव जाबाय बियो 2 years जाबाय नामाथाय नै कालारानो खारलायलायबाय होमबाबो लायो आं बिराद मोजां मोनो आङो बे बेगखौ आं दाबो बेखौ बाहायो कालार सालार खारबाबाबो माने बेग सिङावसो थाखायो नालाय बाव बाहायो आङो ओमफ्राय मा ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट बेगा जाहैबाय नैबे पार्स आरो आंनि बेबो बोराय जाबाय दे बेखौ आं माहा बायदोंमोन मिथिबायना बेखौ आङो फेन्सिनि बै हिल्स
ओमफ्राय बेगफोरनि दखान दङ ना बेयावहाय बायदोंमोन आरोना मा नाम होनोमोनथाय बै मस्जिद खाथिनिया माबानि जिखुनु नैबेखौबो बिराद मोजां मोनो आङो पार्स बारा गैया बे मोनथामानोसै ओमफ्राय बिनि उनावहाय फैनोसै आङो बेगावहाय नैबेयो जाहैबाय आङो हाबा साबा माहाबा थांबाथाय लायो आरोना नैबे बेगखौ नैबेयो बेबो बारा गोबाव जायाखैयो खिन्थु 3 month 4 monthसो जाबायदां बेयो नोंथांमोना बे मोनसेखौ मोजांसिन नुदो खिथाहरबानो जाबाय दे ओमफ्राय नैबेयो बे जाहैबाय लिप्सनि शेपआवहाय नै लिप्सनि शेपआवहाय बेयावथ' मा लाजानो कार्डफोरखौनो लानांसिगोन आरो मोजाङानो दाबो इउज खालामाखै आं नैबेखौ बिराद अननानैनो दोनो आं दा माखासे बुस्थुफोरखौ अननानैनो इउज खालामा माखासे गस्लाफोरखौबो आं अननानैनो गाना माने बोराय जागोन गारनांगोन बिदि होननानै आरो माखासेखौ आङो लिपस्टिकफोरखौबो अननानैनो लाया आङो जोबबाथाय गारनांगोन बिदि होननानै माने स्पेसियेल दिनासो लायो आरो बिराद गाजा माने ओमफ्राय दाबो मोनसे हुदा बिउटिनि लिपस्टिक दङ आरो निउड कालारनि बेखौबो आङो अननानै दोनबाय थादों जेनेबा मा होनो जोबलांबाथाय आं गोदान बायनो हाला आरो जेनेबा नोंथांमोना आंनि बेगफोरखौ बहुत फट'फोरावनो नुबाय आं नाजागोन साइडआवहाय फट' दंबायबायोबा होनो ओमफ्राय नैबेयो ग्रीन कालारनि ओमफ्राय नैबेयो पार्पल कालारनि again party नानि ओइ दानि गुफुर बेगखौ माहा लाबोदोंमोन आं लाबोफायासै फैसा लानाया गारिनिफ्राय लाबोफायासै नामा लाबोदोंमोनथ' मा थाखोबा नोंथांमोननो आङो अलरेडि नैबेखौ बार्थडे गिफ्ट मोन्दोंमोन ना आङो बेखौ दिन्थिखाबायमोन ना बेबायदिनो व्हाइट कालारनिबो मोनसे दङ बेखौ आं माहा दोनफ्लांखोथाय खिन्थु नागिरनानै मोनाखै दा उनाव नागिरनानै मोनबाथाय आं देखायनो हागोन दे ओमफ्राय बिनि उनावहाय नै एगेन ग्रीन कालारनि बेखौ आं दासिमबो लायाखै दाख्लै आंनो सोरबा बार्थडेआव गिफ्ट होदोंमोन मार मोजां मोनदों आङो दासिमबो लायाखै आं दाख्लै सानदोंमोन मल्लिक्सआवहाय लागोन होननानै लानो चान्सखौनो मोनासै लानायानो जायासै ओमफ्राय नैबेयो ब्लेक कालारनि आंनाव एसेबां ब्रेन्डेड माबा गैया आयौ नै आंना बेग सिङाव ना लिपस्टिकआ थाफ्लांलाय नै फैसाबो दंलाय दसले लिपस्टिकआ थाफ्लांलाय नोंलाय हानलाय लिपस्टिकआ ओमफ्राय नै बोरैबा हामा जालायबाय फुटा ताना जालायबाय मानोबा ओमफ्राय नै बेनो फरएभार 21 नि बेयो येल्लो कालारनि ओमफ्राय नै बेयो व्हाइट कालार आं व्हाइट कालारनि बुस्थुफोरखौ ओरैबायसा मोजां मोनो ना मानो मोजां मोनो मिथिया आङो जिखुनु व्हाइट कालारनि ड्रेसबाबो आंनि फेभरेट कालार आंनि फेभरेट कालारा मायो गैया बेसे होमबाबो आं गुफुरखौ बिराद मोजां मोनो आरोना बिराद मोजां मोनो एसे लेथ्रा लांलायना दङ नै वाइप्सजों हुगारबानो खारो बिराद मोजां बे बेगा बहुत मोजां अनलाइनाव अर्डार खालामदोंमोन आङो ओमफ्राय आंनि बेयावहा थानाय बेगफोरनिख्रुइ नैबे बेगानो दामसिन खोमा सब माने बिदिनो 1500 2000 3000 4000 बिदिनि खिन्थु नैबेयो हाइस्ट आरो बेयो बेसेबां लादोंमोनथाय बे 15,000 मोनदां 15,000 नि बे ब्रेन्डेड आरो एल्डरनि नै बेखौ आंनो लावदुमा भेलेन्टाइन्स डेआव गिफ्ट होदोंमोन ओंखायनो बेखौबो आङो बिराद लाबाय ओमफ्राय लानानै दा अननो ओंखारबाय लानो थाखाय बोरायबाथाय देनां गारनांगोन ना गारनाया माने लानो हानाय नङाना बेखायनो स्पेसियेल डेआवसो लायो आं बेखौ गस्लादो मेट्स जादों ना ओमफ्राय नैबेखौबो मोनबाय दै हाबा जाहैदोंमोन दै बेग गोमानाया नै बेयो सोना लाबोदोंमोन आङो नै व्हाइट कालारा दहाय माने हाबा जानो थांदोंमोन नालाय आं आनैनि फिसाजोनि इयावहा लालांदोंमोन माने आङो ओमफ्राय नैबेयावथ' बाङाय फैसा दङ होनदों खावना लाबोनाय फैसा दङ मामानिफ्राय ओमफ्राय नैबे ब्लेक कालारखौ आंनि आगै सना आयुसा होदोंमोन माजबातनि आंनि बार्थडेआवहाय गिफ्ट आंनि बार्थडेआव नोंथांमोना आंनि बार्थडेनि गिफ्टनि आनबक्सिं भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन बहुत मानसिफ्रानो आंनो बेग गिफ्ट होदो आरो
बिराद मोजां मोनो आं थैर' दा ओमफ्राय नै मेरुन कालारनि मार मोजां मोनो आङो बेखौ नानि मोनबाय आङो आं मोनबाय वाट्सखौ बावदोंमोन नामा आङो नैबेयो मेरुन कालारनि बेगा आइ वान्टिं आंखौ नोंथांमोना बहुदानो बेबायदि बेग लानाय नुगोन आं मार मोजां मोनो बेग लानो ओमफ्राय नैबेबो सेम सिननिफ्राय अर्डार खालामदोंमोन आं सिननिफ्राय दाथ' बेन जाबाय बेबा ओमफ्राय दा बिदिनो माबानिफ्राय खालामो पापाराजिनिफ्रायबो खालामो आङो बहुत मोजां मोजां दोङो बेयावबो ओमफ्राय ड्रेसफोरखौ दा माबानिफ्राय खालामो आङो बांसिन मा जाखो सिना हामा जाबाय नामा सिना हामा जाबाय आं दिनैसो पात्ता मोनदों बिराद गोबाव जाबाय आं लायैया हाब्बानो जागोन दायो मोजां नुदों ना नोंथांमोना आंनि बबे मोनसे बेगखौ साबसिन नुदों बेखौ आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे आं वेट खालामगोन ओमफ्राय नै पिंक कालारनि नोंथांमोना नुखाबाय आं लाखांनायखौ सिम्पोल ओमफ्राय नै ब्लेक कालारनि मोनसे टाइमाव नियना आंनि फेभरेट कालारमोन बेखायनो नियननिबो दोङो नै देनां फिसाजोफोरनो होनांगौलै दोनबाय थागोन देनां फैसा गैयाबा मालाबा फैसा गैया जाबा खाफालाव जुदि माबा फैसा गैयि जाना होबा उपाय गैयाना सब मानसिनि टाइमा सब एखे थाबाय थायाना सोरबा गोनाङाबो दुखिया जायो सोरबा दुखियाबो माहाजोन जाहैयो न फिउचारनि खोथाखौथ' हमनो हाया बेखायनो जि बुस्थुबो दोङो भाई गथायना लाखा आं बुंखादो आंबो गथायनानै दोनगोन देनां फिसाजोफोरा दुखु जायिनि आरो जेनेबा दुखु जायो न बेलेगखौ लानाय नुबा जोंबो लानो लुबैयोना दुखु जायो इयावहा होना होनसै आरो नों मामा दासो गोदान बायनानै लाबोदो होननानै होथिना होनसै आरो इसोरथ' पात्ता मोननाय नङा आरो बे भिडिअखौ देनां प्राइभेट खालामना दोनगोन आं जेब्ला फिसाजोआ देरगोन ना होमबाना नायनो हायि बायदि आरो आरो नै आंनि दा कारेन्ट फेभ कालारानो जाबाय पार्पलनिबो बेग आंना कालारा फेभरेटआबो चेन्ज जाबाय थायो होनदों एगेन ब्लेक कालारनि ब्लेक कालारनि दंमोनथ' ब्लेक कालारनि मार हेभि बियो बिराद गिलिर बेगा ओमफ्राय नैबेखौ आं दासिमबो खेबसेबो लायाखै बे बिराद मोजां आरो बेगा दिनैसिम लायाखै आं गोदानसो आं अर्डार खालामनाया सफैनानै दङ आरो नै बेबायदि मा ब्रेन्डनि नायदो मोजां बेबो लानो एक्साइटेड आं लानो थाखाय माला लानो मोनगोन मिथिया लाइन मोननैया जोब्बाय ओमफ्राय दा बिथिं एसे गिदिर बेगखौ दिन्थिनोसै आरो आङो नोंथांमोननो गिदिर मानेथ' नै बेबायदि वेस्ट बेगा जेनेबा वेस्टआव लाजायो ओमफ्राय बेबायदि लाजायोना नै आंनि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आं बे बेगखौ लादो मार मोजां मोनदों आङो एकदम माने सिलभार कालारनि नालाय मोजांथार आरो एसे दामनि नालाय बे मोजांसिन ओमफ्राय मोनसे दङ खम दामनि आरो बेखौ माबायावनो बायदोंमोन आङो मा होनो स्ट्रीटआवनो बायदोंमोन आरो नैबेखौ पिंक कालारनिखौ ओमफ्राय बे एसे माने मिथिखायो न हाजार साइजआनो जा खम दामनि बुस्थुआ एसेबाबो जेनेबा माबा जाखायो बुस्थुआ आरो एसे लोरबां जायो ओमफ्राय एगेन नैबेखौ आं दाख्लै बार्थडेआवहाय गिफ्ट मोनदोंमोन आं दिनैसिम लायाखै आं बेबायदि बेग लाया नालाय अब्लाबो होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं गिफ्ट होनायखौ जेब्लाबो गाज्रि मोननो नाङा दुखु मोनो गोसोआव ओमफ्राय आं लायाबाबो बेखौ लानो थाखाय आङो सुबिदा नागिरगासिनो आरो लागोन आं लाफेराखै आरो आं बेबायदि बेगखौ ओमफ्राय ब्लेक कालारनि सेम आरो उनथिंबो सिगांथिंबो ब्लेक कालारनि गिदिर बे भिडिअ लाजानाय कुर्तिफोर गानबाथाय माबाथाय लानो आरो ओमफ्राय नैबे फरएभार 21 नि मार मोजां मोनो आंनि बेगखौ आं बिराद मोजां मोनो
स्मुथ ओमफ्राय बहुत बुस्थुफोरबो केरि खालामजायो आरो मेकआप सेकआप माहाबा थांबाथाय माने सब बुस्थुआ बेयावहा आंनिया मेकआपनि बुस्थुफोरा सब थोजोबो आं ओरैबायदि बेगखौ मोजां मोनो जि बुस्थुआव मेकआप सेकआप सब लाजोबनो हायो माहाबा थांबाथाय मोजां जायो आरो न' बेबायदि बेगा ओमफ्राय आरो आं सिगाङाव देखायनाय बेगफोरा जाबाय ओरैनो जेनेबा खाथिफोराव बेरायनो थांनाय मानो थांनाय एसे स्टाइलिश देखायनायावहा लाजायो आरो खिन्थु बे बेगा ट्रेभेल खालामनायाव बिराद मोजां बिराद मोजां मिथिंबो ओमफ्राय दङ मोनसे सिम्पोल न्यूड कालारनि बेबो बहुत भिडिअ लाखांबाय आं बे बेगखौबो ओमफ्राय नै मोनसे आंनि बेग नङा अब्लाबो आङो आंनि बेगनि कालेक्शनावहाय देखायफादों नैबेनो जाहैबाय जोंहा मामानो बायदोंमोन जोंहा मामानो हैनो थाखाय दोनदो आङो दाबो हैनाय जायाखै आरो मोजां मोनो ना एकदम सिम्पोल आरो जेबो गैया ओमफ्राय सिगांथिं बेबायदि डिजाइन दङ आरो बेखौनो हैनो होनना न'आव थांबा बावलांदों आङो केन देखायफाबाय आङो नोंथांमोननो जोंहा बिमाया भिडिअखौ नुनानै एसे खुसि जाथों नामा बिमाफोरनि माने बिमा बिफा न'नि मानसिनि मोखाङाव जुदि स्माइल नुयोना बिराद गोसोआ गोजोनो आरो बेखायनो आङो माखासे बुस्थुफोरखौ बिसोरनो फन हरनानै खिथाहरालासिनो आङो भिडिअआवहाय शेयार खालामग्रोयो जेरैहाय जोंहा बाबानो दाख्लै आं गस्ला लादोंमोन आदैनो गस्ला लादोंमोन आदानो गस्ला लादोंमोन टुकनुमोननो गस्ला लादोंमोन बेफोरखौ आङो फन खालामनानै खिथाहराखै आरो ओरैनोथ' दैलि खेबनै खेबथाम खेबब्रै मामाया फन खालामो बांसिन बाबाया फन खालामनो टाइम मोना आरो बाबाया बेलेगाव थाबाय थायोना ओमफ्राय मामादोथ' खेबथाम खेबब्रै रायलायखायो माने दैलि ओमफ्राय इयाव खिथाहराखै आरो आङो ओमफ्राय आंखौ होनहरसोदो आरो माइनाव आंनो जेबो लाबोला नामा होननानै ओमफ्राय आं सानदों हो बेलाय बोरै मिथिखो आं बावना दोङो जे माने भिडिअ आं होखांबाय आं नुदो दे माइनाव भिडिअआव बाबा मोननोल' लाबोदो आंनोबा लाबोआखै जालायो आरो बिराद जोगलि ओमफ्राय उनावहाय जागोन दे नोंनोलाय दाख्लैसो बैसागुआव दख'ना होदों माथो होनना बुंबाय आरो आङो ओमफ्राय उनावसो ओरैनोसो होनदों आं होनसोबाय आरो बिराद जोगलि जा बिमाया ओमफ्राय नैबेयो आं बेखौ फट' मोनसेल' लादोंमोन खोमा फेसबुकआव होनाय दङ लायाखै आं खिन्थु दिनैसिम ओरैनो फट' उथिनायावल' लादोंमोन बिराद मोजाङैबो बिराद स्टाइलिश माने मोनसे फायार लुक होयो आरो बरिया ना ओमफ्राय उनावहाय दङ नैबेयो फरएभार 21 नि बेखौ आं डेन्जार स्टाइलिश मोनो माने डेन्जार माने हेभि नुयो आरोना कालारखौबो ओमफ्राय बेनि जिथु ट्रान्सपेरेन्ट माने डिजाइन बेखौ बिराद मोजां मोनो आरो आङो ओमफ्राय गैला ओमफ्राय लास्टावहाय नै आंनि फैनो गोनां उदां बे अखोराङाव होननाय मिउजिक भिडिअ नैबे बेगखौ लादों आङो गोदानसो दाख्लैसो बायदोंमोन माबायदि नुखो नोंथांमोना आंनि बेगनि कालेक्शन भिडिअखौ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो नोंथांमोना जिहेतु शेयार खालामनो होनायलाय खालामबाय बारा एसेबांथ' आंनियाव बेग गैया आरो एसेबां ब्रेन्डेडथ' बेग गैया मोनफा मोननै दङ जा दङ आं दिन्थिबाय आरो आङो ब्रेन्डखौबो आङो मेनसन खालामबाय थायाखै मोनफा मोननै खालामबाय दा माखासे आरो गाज्रि मोनग्राफोरा बुंलायगोन गावनियावनो बिराद ब्रेन्डेड बेग दङ नालाय बेखायनो देखायसोदो जोहोलिया होनना सोलायगोन नालाय बेखायनो आङो ब्रेन्डफोरनि नामखौ माने बुङासै आरो माखासे स्पेसियेल बेगखौ खिथाबाय आङो जेरैहाय उमुगा तमुगा होदोंमोन मादोंमोन बेफोरखौ खिथाबाय आङो बिहाइन्ड दि स्ट'रि मा दंमोन बे बेगनि बेखौ खिथाबाय आङो नङाबा आरो माखासे गावखौनो जि देखायो गावनियावनो एसांखिनि बेग दोङो उमुग दोङो होननानै गावखौनो देखायसोयो नोंहा बेग दोङोबालाय जाहालाय माथो जादों जों नायनो मोनामोन होननानै बुंहरलायगोन ना माखासेया देखायबाय आरो रायबाबो रायबाय था माथो आरो दिनै दङ गाबोन गैया जिउआ नङा होमबा माबा फैनायावथ' बांग्रिं फैनायावथ' आं सानदोंमोन भगबानानो थैबायलै दिनै होननानै सानदोंमोन आङो खिन्थु इसोरनि अननायाव थैयाखै थांनाय जोनोमफोराव माबा मोनसे गिदिर पाप मावदोंमोन नामाथाय बेखायनो थैयाखै माथो मोजां मानसियासो थाब थैयोनो जों गाज्रि नालाय बेखायनो दिनैसिम दङ नंगौना नङा मिथिया देसन ओरैनो होनदों मानसिफोरनि खुगायाव खोनायो नालाय खिन्थु थांनाय जोनोमनिखौथ' बाद खिन्थु बे जोनोमावबा बेबायदि गाज्रि खामानि
मावनायथ' आं गोसोआव गैया आरो आं सानो इयुनावबो आं बिदि गाज्रि पाप खामानि मावा नोंथांमोना मा सानो मिथिया आंनि गोसोनि बागै खिन्थु आं आंनि गोसोखौ मिथियो आं माबायदि मानसि आरो बेनोसै आरो मा होनबावनो सबबो सबनि थाखाय गाव मोजांखा अब्लाबो मोजां जानो नाजा सबनिबो थाखाय नङा होमबा मुलुग गोजोन खालामनो नाजा मुलुगखौ संसारखौ गोजोन खालामनो नाजा बास बेनोसै जोबनायाव आं दिनै बिराद इसोरनि मुं लानो लुगैदों ओरैनोथ' आं जयग होनायनि भिडिअ बिराद नोंथांमोननो दिन्थिखांखाबाय जे आं ब्रह्म हिन्दुआनो दिसुन हिन्दु ख्रिस्टान सब एखे भगबाना सासेल' आंनि थाखाय दै दा नोंथांमोना बुंलायगोन हे उमुक तुमुक इदि भाई इमान दावराव दावसि जानाङा भगबाना सासेयानो आंनि थाखाय नोंथांमोननि थाखाय मा आं मिथिया खिन्थु जोंहा ब्रह्म सिबियारि हिसाबै आङो ओम सद्गुरु आफाखौ आं बांसिन मानियो जिहेतु बेनि थाखायनो आं दिनै मानोबा मिथिया भिडिअ रायलायबाय थानाय समावनो आङो इसोरनि मुंखौ लानो गोसो जादों आरो दिनैयो फार्स्ट टाइम ओरैनोथ' जयग होनायाव लाखाबाय थायो आं दहायनो खिथाखांबाय ओंखायनो ओम पुर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि ओम सद्गुरु आफा अन्नानै जोंखौ गासैखौबो मुलुगखौ गोजोन संसार गोजोन खालामहोदो संसारखौ ओम सद्गुरु आफा गोदा सोर साफा खालामना होगोन आंखौ बेगखौ सोर दोनहैनो होगोन ना आंखौ लेथ्रा जाजोब्बाय आरो बहुत बेग दंमोन ओमफ्राय आं माबा दोनफ्लांजोब्बाय मिथिला जिखुनु आङो फट'फोर मोनोबा आङो साइडआवहाय होना होगोन बेफोर बेगफोरा दा आंनाव गैया न'आवबो माखासे बेग दङ नालाय न'आवबो दंहैयो ओमफ्राय नैबे मोनसेखौ दिन्थिनो बावदोंमोन आङो पार्पल नैबेयो पार्पल पिंक टेक्लानो जे आं होदोंमोन ब्लेक कालारनि बेनि बार्थडेआव ना मायावबा होदोंमोन आं बावगारबाय ओमफ्राय आंनि थाखायबो आङो लाबोदोंमोन आरो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye